दा कभार संनि शुटिंसो खालामनो दा थांगासिनो दं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोना नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय बे कभार सं बानायनो थांगासिनो दं दा लकेसनाव नोंथांमोना नायलांबाय थादो बे भिडिअखौ जोबजासिम होमबाना मिन्थिगोन आरो लकेसनफोरखौ नुनो मोनगोन माबायदि जायगाया टिपुर बिलाव थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै एक्ट्रिसा मिनिदोंसो नै बेग थफ्ला लानानै थांगासिनो दं जोङो दिपर बिलाव जायगाया नै रायजोफोर दे इदि नांलाया ओरैनो डाइरेक्ट खालाम इदि नङालै ओरै खालाम अ दे एक्सन एक्सन दे काट जायाखै माबा बिराद मिनिबाय थायो एक्सन एक्सन सिखोनोबो रोङा बा जोंना एक्ट्रिसा माबा दे रेडि एक्सन होलाय रेडि एक्सन थारमाने नै खोनासं एक्ट्रिसा एक्टरनि मोखाङाव नायनानै एसे मिनिस्लु जा ओमफ्राय एक्टरा मिनिस्लु जानानै आखाइखौ बोनानै ओमफ्राय जानजियाव हमबानो जाबाय देलाय रेडि एक्सन अबासो हमबाय नै दे बिदि हमनांगौ दै मोजां हम नै दाउ बेदर लाबोदोंमोन ओंखाम फ्राय ओमफ्राय नै एक्ट्रिसा जाखांबाय जाखांनायावसो खेबनाय जाबाय आरो ओंखाम फ्राय ओमफ्राय नै बे करिय'ग्राफार जि जोम ओमफ्राय एक्ट्रिसा नै दा माबायदि गानदों ओरैबायदि सुपार हिट गानदों आरो एक्टरा नै एकदम कामान्डो रखम माबा गानदों ड्रेसखौ ओमफ्राय नै करिय'ग्राफारा दे एक्ट्रिस जोंहा एक्ट्रिसासो लकेसनखौ माने फसायनानै दङ आरो अबेथिं लकेसना खोन्थादो दे लकेसना ओइ नै इथिंनो ससेयाव ओं आरा मा खालामदोंब्रा ओइ नै एक्टरा आं एसे कमेडि जानो हागोन एक्टराबो साफा दारियानो गैया होननानै दिनैनि भिडिअआ एसेनोसै ओरैनो ससे ब्लग लानाय जादोंमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो आरो बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय दं बेखौ चेक खालामना नाय बे भिडिअ कभार समखौ नोंथांमोना नायनो गोसोब्ला थ' बाय बाय लोगोफोर।